बाथ्राखौ बानसावलाबायनायखौ आंबो खोनादों किन्तु I am not sure whether he resigned or not from his membership. किन्तु मोनसे बाथ्राया सैथो बिथाङा दिनैबो UPPL आवनो दङ इयुनावबो थागोन आरो सोरबाया NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सोरबाया पलिटिकेलि बाइवार्ड प्रफेसनेलि फैनाय जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ NDP बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गतिके NDPनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै फुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ फुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों सोरबाया जिखियानो बुङाथों बर' हारिया बर'आनोखा दिनैनिफ्राय 6500 बोसोर प्राय 7000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ फोजोबनो हायाखै दाबो हायाखै इयुनावबो हानाय नङा आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' हारिनि जानानै बै नैथि आरो थामथि गोहोखौ बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनो हायो बियो जागासिनो दङ बावैसोनो स्पष्ट खोन्था आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो मोननानै गोजोननाय मोनबाय जोंनि जेलाव थानाय 65 सा बिथांमोनखौबो बेल लानायनि थाखाय जोङो जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायनो हाइकर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा जों गारगासिनो दङ जों खामानि मावगासिनो दङ माखासे मानसि दङ अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफोर बे अमा हालेवनायाव सैमा आगान केरेक्टारनि मानसिफ्रा गावसोरखौ नाम लानो थाखाय मुं लानो थाखाय बायदिसिना बुंथिगासिनो दङ बेफोरबायदि मानसिखौ जों जोलैनि हांगार होननानैसो बुंनो नागिरो गतिके केसफोर उइथड्र जाजोबनायजों लोगोसे जेल जानाय मानसिफोरखौ बख'नायनि दायित्वआबो जोंनि सरकारनि आखायावनो जोङो लागासिनो दं आरो बेखौ जों मावफुंबाय थागोन